खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबानब्लग नोंथांमोनखौ फेनखौ सोबोरबावबाय सय माजियाव फगबाननाय महर लानो सोनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोब्बाय साइलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना मानसिनि बावनायजों थैनायजों समान होननाय बायदि ओरैबादि बावोना आंबो माजे समाय बुस्थुफोरखौ आरोना एसेसो सिगाङाव गोसोखांगोन दसे उनावनो ओरैबादि बावगोन माने हेलमेटखौनो बावबायानोमोन ओमफ्राय ओरै आंनि सम्पथिफ्राबो फुरा रेडि आमा नानि ओरै फैलाय आयै आं फिसाया दिनैसो बे गस्लाखौ गानफेरदों आरोना मादैजों दादि हैनायमोन दाख्लै गावनि खर्मआव आयै सोना बिदि फ्रक बारा गाननाय जायाना ओरै फै खथ' मोजां नुदों खाथियाव फैदो उफायानो गैया एसे रेद्रायबाबो गानहोनांबाय आरोना गस्लायानो मोजां गैला बे गथ'ना ओरैबादि माने ओरैबायदि आरोना गस्ला गोदान आराम स्र' गाननानै थांगोन दखानाव मा जाहैगोन आइसक्रिम जालाय जुस लोंनाय माने गोलैला गोलैलिनो बिनि गस्ला गोदाना माने बारा दिन थाङा आरोना आंनि फिसाजोना गथ' माखानानै बिदिनो जाखायो नङा होमबा आरो न'नियाथ' न'नि दाबुंसै साहा दागो दालि दागो ओंख्रि ओंखाम दागो दागा थ' दा बेनिनो एसे गांसे गांनै फार्स्ट टारगेटआ बेनो बासिहैग्रोनोसै थ' नायलांबाय हैदो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो आरो रेडि थांफुं बुस्थु बिबाथाय थांखाव होननानै नांगौ बुस्थुखौ मोननाय नङा खिथाखानाय जाहैबाय मिथिबाय एकदम मोनसे लायनो थांगोन मोनसे एकदम रोदाव हैनाय नियम दं आरोना आंनि फिसानाव ओंखायनो न'आवनो एसे वार्निं होनानै लाखानाय जाबाय बाबा सिदा सिरिनो बे टारगेटआवनो ओमफ्राय मा होनो पार्किंआ नालाय खथे दोननानै जायगायानो थोआ फारसेथिंसो दोनफैनांबाय जोंहा थ' हरदो आखाया थ' फै फटाफट बारा टाइम गैया जाबाय माने फिसाफोरना आरोना लाबलाय सना सेस बिसिनि गोजा आरो जाजोब्बाय आंथ' गोसोम गोफा कालारसो लानो सानदोंमोन खिन्थु गोसोम गोफा कालारा नानिनि साइजनि गैयानो होनजायो आरोना बिमायाबो लायाबाबो ओरैनो खनसे सिुब नायस्रांनो मोजां मोनो आरोना थ' जाबायथ' थै गानथों सोरनिखौ गाननो नैहाय सिबाय हावैखौनो गानना फैदों गोजाम जाहांबाय गोजाम जाबा मोजां नुवाना इस्रि माबाखौ हावैखौ भगबान नै हाबा 9 नाम्बार आथिङा 5 नाम्बारनिखौ सोबा बोरै हाबलायखो थांसै थ' लायाथ' मोजां गोदान लाब गैयाहाय आंना आथिङानो नोंनिया गानदो नोंनिया बेबादि अन्थाव गुफुर गाव गाननाय बायदि गस्लायाथ' जेबो जाजाखाया दे मोनबायबो हमबायबो सेस थ'थ' जाबाय मा मोनो लांजोबसिगोन फुथुमजोबसिगोन आं हालासो नोंहाबो बल थाखानायाबो बल नांगौ जालायबाय फैदो होनदों नोंसोर सानैखौ दा थेफ्लेथारगोन आं थ' जाबाय र' फैसा होगारनांगौ ए सियाराबो जाथारना सोरबा लानानै दोनफैयामोन गेम फैयो दिनै मानसिफ्रा दावराव दावसिनि गेजेरजों ओंखारबाय जों आरोना बिनिफ्राय आरो खामानि माबोरै बोरलायलायखो आरो खामानिया जोबबावाखै दे गाखोदो बाबा मोननै मोनथाम खामानि लानो खनसेनो ओंखारनायनि खोथा नालाय बाबाबो गला नै बे फिसाजादनि जुनैनो ओंखारनो बाबाय आङो एखे जालाय लोंलायनि दावराव खोलैबायबो माखासे जाबायबो हलावनो होथ बेलासिनि जेबो जाया मुवा ओंखारनाय ओंखाम ओंख्रिलाय लांबाय नै कफिजों नै बेखौसो मोनस्लाबाय ओमफ्राय नै नायदो जानायफ्रा गाव आदा बुगाव गोजा ओमफ्राय नै सासेना जानायानो जानाय भगबान दे जा दे जै हाबदों हेपि बार्थडे नांगौ दे जादो दे जाथारदो आं मोनथिथारला सानसेनि ओंखाम जानाय लानाय बोरैबा जाजोब्बाय मानसिफ्रा आंबो माबा जानानै लांसै दाखालि ओमफ्राय आं बे आलमिरा बायलायबा सानैसो ना साथामसो आगैमोना अबे दखानाव बायनाय आब' होनोमोन नैबे दखान फिसायावनो बायदोंमोन आरोना ओमफ्राय दखाननि नामबो नुबावासैसो आङो नैबे मा होनो नन्दि बेकारि खाथियावमोन आरो अपोजिटआव नै बेयावनो लांदोंमोन आङो दखाना बांद्राय गिदिर नङा माने सायाव बारा गिदिर नङा खिन्थु सिङाव माल दं आरोना बेयावनो लादोंमोन नै सेराव बे दङ सुमि मेडिकेल दङ लिलि लाला सौफैफिनबाय जोङो ओमफ्राय नै एसे मैगंबो लाबोफाबाय ओमफ्राय मिनिनानै थैगोन जाय दखानाव दालि बायदों आंथ' दालिखौ सेरसेसो लाखायोमोन
गैखाथारलामोन दालिया सुइनंसोमोन खिन्थु दखानावनो दालिया फवासेल'खासैमोनब्रा जा मिन्थावथावखा सासे बर' आदामोन आरोना बारा बुरजा लाबोखायानो ओमफ्राय फवासेनि एसे बारा आरोना 290 ग्राम एसे बारा मोनबोबाय आरो आं ओमफ्राय फवासेनि दाम लाखिबाय ओमफ्राय बेनोसै ओंख्रि आरो माथोबाव गाजर फवासे पटल फवासे टमेट' फवासे थाइबें फवासे ओमफ्राय दाउ बयलार बेदर फवासे आरोना बाप्पा ओइ आंना खरसा दिनै ओमफ्राय ओरै आरो बेनोसै आंनि जेबो बुस्थु गैया गथ' सानैनियानोसै बिदानियाबो एसेल'बावसो ओमफ्राय बिनानावनि नै बेफोरबायदि पेन टेन फिसा फिसौ आरोना ओरैबायदि अबेबाफोर थांनोबा स्कुलाव थांनो होननानै ओंखारबानो गथ'नि माने पेनफोरानो माने मोजां गैला आरोना मा होननानै बुंबावनो दाख्लैसो हुपासे बायदोंमोन आङो बिफा फैनायावबो जि आइसक्रिम जालाय जुस लोंलाय माबा लोंलाय एकदम आइसक्रिम दागोआव बबेबा खारथाराहाय जाथोसो ओमफ्राय बे लंपेन्टफोरखौ ओरैनो गस्लाजों मोनफानाय आरोना बिदि गस्ला लादों आं नै लास्टिं जाया इयो ना दागो दागाजोंनो अयथासार आरोना नै बेफोरबायदि कालारसो बायनो नागिरदोंमोन आङो उफाय गैया इयो फिसालानि गेन्जि फिसालायाबो पेन गांनै लानानै फैबावबाय ओमफ्राय गस्ला गेन्जि गांसेल' आरोना पेन बेनाबो थाब थाब गोजाम जायो आरो नै दा टिउसन लाबाहाय टिउसन थांनाय मा थांनाय नांबाय थागोन ओमफ्राय नै बिदिया गांनै लानानै फैबाय आं आरोबाव बिदि गांनै एक्सट्रा सेट आरोना इयो ओमफ्राय नै पेनखौ जा मोजां मोनदों आङो दोननोसै अबेबा थांबा गानथोंसै बे पेननि लोगोआ नैबे आरोना ओमफ्राय आरो नैबे गांनै सेट थाखानाय मा होनो बे फ्रकफोरखौ गानबाथाय नांगौ जायोना सिङावहाय बेबायदिया एसे एरद्रायनाय जायोना फ्रकजों नै बिदिया ग्रोब जायो नालाय मोननैजों ज'खामोन दामाबो 79मोन आरो मोननैजोंखौ लानानै फैदों आङो आगोलाव रेलगेटआव बायनाया गांसेल'सै गांसेया लबार लावनानै सेस आरोना गैया बेनोसै पेन बेनोमोन सनाफोर बिशालाव बाजार खालामनाया आरोना ओमफ्राय आरो नैबे साथा गावनो थाखानाय साथाया गैला जाला बिदि सिंनि माबाया बायजोब्बाय आरोना आथिङाहाय ओमफ्राय मेगन थाइगन थुजानो गिनांगौ आरो नै बिदियाबो गबाय थायो जाय आसलि बुस्थु मेगनाव नांजानो गिनांगौ नालाय फ्रुट थुबाथाय ओंखायनो थाग थिग नुनायखाय गावबो साथा होनबाय नालाय लानानै फैबाय एकदम 199 थार आरोना जारलासोहाय गासिबो दाम फिसा फिसौनि बुस्थुबाबो आरोना नायनायावसो बुस्थुखौ एसेल' नुयो बेयावबा 2500 ना मा थाबोबाय ओमफ्राय आरो फिसालाया कलम ज' सेट लादों ओमफ्राय माबा आरो काट पेन्सिल बास बेनो है बानाया बानाय थाइजालासो ब्लग सानो आरोना फुराखौनो खालामनो हाया ससेनिफ्रायनो आद्रा जायो आंना मा सना गावखौसो नायनांगौ जालायबाय नोंखौलाय बेसेबां नायनांगौ आइसो गामसा गानदों आयो बैसागो सना दे गयनि बारि पाथैनि बारि थाइजौ खान्थाल सारि सारि गासिबो बर' हारि लोगोफोर गासिबो बर' हारि फेदब जालायनाय मोसादोंना नोङो थारमाने सनाफोर मैयाहाय नोंथांमोननो जाखिनि एसे सामान लाबोदों बेखौ देखायनाया बेनिफ्रायनो ब्लग्सखौनो नमस्कार आरोना फटाफट संबाय जाबाय ओरैबायदि दोखोमेंबाय दुमफ्ला आरोना नायपात्ता ओंखायनो दिनै फुङावसो फुंनि खामानि स्रां जानानैसो नै ओरैहाय ओंखाम आरो दालि जानायनि उनावसो नोंथांमोनजों आङो खावब्ला फैफिनबाय आरोना मा होननानै बुंबावनो आरोना दसेनो गाव गाननाय पेनखौ फोदाव खुनानै नै बिदिसो गाननो जालायबाय दा थाबायखौनो हाया गावनो दामफाव गोलैदों बियो आयै हिनजावसा गथ' नालाय जि जोम दख'नाफोराव एसे एट्राक्ट जायो दे सना दे हौवासा गथ'बाथ' बै सिलायाव दोननाय बाला बुलाखौसो हायखां हायखां गेलेहैसिगौमोन बेबो गेलेहैनाया थेवबाबो एसे खम आरोना ओमफ्राय जिफोरजों नै दे अरजाला टाइम पासल' जालांथारथोंसै दिनफ्रा बिदिनो थांलाबायथारथोंसैल' आरोना जेने थेनेनो देरथोंसैल' स्कुलाव हाबनाय समय जाथोंसैल' थारमाने नानिया जोंना 3 बोसोर जाथारसै आरोना मास मोनसेबो गैला ओमफ्राय नै बेबायदि समावबा बिदाया खिन्थु स्कुलाव थांखांबायमोन आरोना 3 बोसोर जास्लाबियावनो बिदाया माने स्कुलाव एडमिसन होनाय जादों माने खुगाया बिराद सुपार फास्टमोन बेना गासिबो स्पस्ट जाजोबखाबायमोन
3 बोसोर जायैयावनो आरोना इनि आगोलावनो ओंखायनो होनाय जादों ओमफ्राय आरो हारसिंबोमोन नालाय 2.5 बोसोरनिफ्रायनो अंगनाबादियावबो लांनाय जाखादोंमोन गामियावहाय ओमफ्राय ग्रोब 3 बोसोर जानायजों एडमिसन होनायजों जादों आरोना ओमफ्राय बिराद गाबदों गथ'आ स्टार्टिंआव आरोना बाबुआ सबसे लास्टसिम गाबदों क्लासाव बेनो सबसे उन्दैसिनमोन बेनिफ्राय सासे मास मोनसे खमसिन दंमोन बिसोर सानैजोंनो सबसे उन्दैसिनमोन आरोना ओमफ्राय सबसे लास्टसिम गाबदों बाबुआ दिनै जेनेबा गाबो बाखि उनाव सब जालांजोबो आरो बेबायदि ओमफ्राय आङो बिदि गाबखौ होआ जाखायो ओमफ्राय एसे देरनानै सोरबा बुजिखायो होनना बुङो आरोना दाइला मा जायो ओमफ्राय फियना बेबि दंना जोंहा सनिया कुइनि फिसाजोआ बेबो बाबुमोननि स्कुलाव एडमिसन लाबाय आरोना भिडिअ'आव नुदों आङो क्लासाव नुवाखै जाय भिडिअ'खौ नायदों फियनामोननि क्लासाव माने नार्सारियाव लाबाय खोमा बिराद गाबो खुनु नुदों गथ'फोरखौ आरोना जोंनाबो दानिया जादों बिदि गाबहैगोन ना गाबहैलाथाय सहैगौ माने नेक्स्ट बोसोराव 4 बोसोरानो जाहैनोसै माबे मा गाबो गाबा बेखौ बाद हो नेक्स्ट बोसोराव सोखाथारनांसिगोन आरोना ओमफ्राय नै दा आङो नैबे गरमफ्रा एसे खमायलांबाथाय माने गरम बोथोरनि उनावहाय एसे अंगनाबादि खाथियाव स्कुल नागिरदों एसे लांनो सानदों आरोना आङो चालु खालामनो दोननो नागिरदों मालाय मानसिफ्रा प्ले स्कुल मा स्कुलाव दोनहैयोना एडमिसन खालामनानैहाय बेयावनो थानाय बेयावनो गेलेनाय एसे फरायनाय आंथ' बिदियाव लांलायला खिन्थु अंगनाबादियाव एसे लांनानै आं प्लेनिंखौ बानायदों आरोना लोगोफोर दाथ' नुबाय अबे स्कुलाव थांखो मा नाम मोनलाय नोंनि स्कुलनि नामा अक्जिलियामाव हाबबाय फियनाया एबाराव माबायदि स्कुला अक्जिलियामा मोजां ओमफ्राय लोगोसेनो ओंख्रिया दङ बिनि आगोलनि ससे ब्लगसआव आङो बेदर लानानै होदोंमोन ना ओमफ्राय दरब्रै एवजालायो आरोना ओमफ्राय नै बेखिनि थादों मैया दरब्रै दिनै दरब्रै आरो ओमफ्राय आं बेखौ एवगोन होनोब्ला बे जोगोनार एसे थानायजोंनो एग्लिलाबायनोसै दालियाथ' संखाबायानोसै ओमफ्राय आरो थाइबेंथ' लाबोखादों थाइसे खाजि हानोसै बास ओंख्रिया सिम्पोलसा बेनो आरोना जेबो एक्सट्रा प्रसेस गैया आंना बेनो बे एसे बेखौ एवथ्रमबाय जोगोनार गारलाना होबाय एवबाय दै लुबाय बेनोसै फाजा आरोना लुंगा लुंगि एवनायखौ मालाबा देखायोना दा एसे आदा फवाखौबो देखायबाय आरोना मैया टमेट' दरै होनानै जादों ओमफ्राय दिनै जोगोनार थैसे होनानै जानोसै बास फोमोनगोनसां आमबार ना फुरा हिट जाथावथाव नुखाबाय माथो नै जोगोनारजों जानाय जाया आं बांसिन जाबा अमाखौ जानाय जायोमोन बयलारा माथो हिट नुयोलाय नै ओइ आंनि थाखाय गासिबो जाग्रा मानसिनि थाखाय बेथ'वाखै दे दै एसे होनानै रानहोफिननोसै ओमफ्राय आं दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आरोना आंनि ब्लग्सआ बिदिनोसै बिमा बुरैनि लाइफ स्टाइला बेखौसो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनाय जायो नालाय हानायखिनिखौहाय थ' एखमबा बिदिनो नांला बुंसा जादोंलाबायो आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो मोनबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच